कबिता बसुमतारिया गावनि नखर आरो फिसायखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनानै दं। चिरां जिल्ला खुंग्रिं भिसिडिसिनि सिङाव थानाय उदांस्रि ओनसोलनि सिङाव थानाय सनापुर गामिनि थागिबि सुमन्त नार्जारिनि बिसि कबिता मुसाहारिया नखरखौ नेवसिनानै खारनानै दं। कबिता मुसाहारिनि फिसाय सुमन्त नार्जारिया फोरमायदों दि जेरावखि थाया मानो अननानै न'आव फैफिनजानो खावलायदों। सनापुर गामिनि गामिगोरा जहन नार्जारियाबो जेरावखि थाया मानो अननानै न'आव फैफिननांगौ होननानै खावलायहरबावदों। नखरनि आंगो फिसाय आरो गामिनिनो गावबुरा सानैबो खावलायदों दि सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला अननानै नखरनि जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। नखरनि जानबुं नम्बर 9864306093। आंनि नामा सुमन्त नार्जारि। गामि पुराना गामिया बै सारियालि सामफागुरि। आङो दायो बै हादान एरियायावहाय दङ। आयना एरियायावहाय। ओमफ्राय थांनाय 19 तारिख 10 मास 2021 खालि आंनि हिन्जावा रुनिकाटा बाजाराव थांदोंमोन। नाथाय बे बाजाराव थांनायनिफ्रायनो दिनैसिम बियो बबाव दं बेखौ दिनैसिम खौरां गैया। सोरबाफोर जुदि बेखौहाय बहाबाफोर नुयोब्ला अननानै आंनो खोन्थाहर। आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आरो मिजिं थियो। दा बर्थमान बेखौहाय बबेयाव थांदों बेखौ दिनैसिम जेबो खौरां गैया। मबाइलफोर दंना गैयामोन? मबाइल दंमोन बिनिया। ओमफ्राय मबाइला थांनायनिफ्रायनो दिनैसिम सुइच अफ। न'खराव दावरावफोर जादोंमोन ना? न'खराव जेबो दावराव दावसि गैया। बियो बाजारावहाय बिदिनो मैगं फाननो होननानै ओंखारलांदोंमोन। ओमफ्राय मैगं बिदिनो न'आवहाय खुबैनाय माबाखौ मैगंखौहाय लाना थांदोंमोन आरो बाजारावहाय। बेखौ लांखारदोंखौथ' आं इसेबां माने सन्देह गैया। जानो हागौ सोरनिबाफोर बिदिनो मदद होनायावहाय सोरबाफोर बुरखायनायावहाय बियो बबेबा खनाफ्रावहाय बिदिनो खामानि मावनो बेफोरबायदि ओंखारलांदों जानो हागौ। आं बेखौ सन्देह खालामनाय दं आरो बिनि सायावहाय। सिगाङावबो बेफोरबायदिनो जाखांबाय। थांनाय फेब्रुवारि मासावहाय बेखौहाय न'खरनिफ्रायनो बेखौ दोनखोमादोंमोन। बिदिनो बेखौहाय दाबसे जायगायावहाय खामानि मावनो होननानै सासे मानसिखौहाय दानाल बायदि हमनानैहाय दोनखोमा होहैदों आरो न'खरनि मानसियानो, बिमाया। दाबो आं बेबायदि सन्देह खालामबावदों आरो न'खरनि मानसिखौहाय। बेफोरबायदि दोनखोमाहैबावदों नामा बेखौ सानदों आं। जोंनि जुलिया 2017आवहाय जादोंमोन। गथ'फोर दङ ना? गथ' गैया। बेयो दा गावनि न'खर संसार जानायावथ' जेबो दावराव दावसि गैया। बिराद मोजां न'खर सालायबोनानै जाबाय थादोंमोन। दा जोङो जोंनि नुनायाव दिनै बिनि बिसिखौ जोङो जेबो गाज्रि आखल देखायनाय एबा खालामनायबो नुवाखै। जोंनि बियादैफोरखौ मोजाङै मोजां जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन। दा बियो मा साननानै बेबायदि गावनि फिसायखौ नागारनानै थांखो बेखौ जों दा दुखु मोनदों। मानो होनब्ला एफा मोजां न'खर जाहोनाय, एसे मोजां फ्रियाव दोननानै बियो माबायदि साननानै बियो दस्राजों थांदों ना मादों जों बेखौ मिथिया। बेनिखायनो दा जोंनि बे बियादैया आङो बे गामिनि जानानै मण्डलि एबा समाजनि जानानै बे बियादैनि बिहामजोफोरखौ मोजाङै मोजां सोरबाफोर नुयोब्ला जेन मोजाङै मोजां बिनि जिथुनाखि हगारनायफोर माबाफोर दं बेयाव जेन मोजाङै मोजां खबर हरो। जोङो बै मानसिखौ मोनफिनजानो लुबैयो। मानोना जोंनि दा बे थांनानै थानायनि बेलायाव जोंनो हौवा हिन्जाव नङाब्ला मालाबाबो सान्थियाव फैया नालाय। बेनिखायनो जानाय जायि मोजां गाज्रिखौ बुजायनो थाखाय जोङो बे मानसिखौ नांफिनगौ आरो। जाय बिथाङा गोमानानै दं बिनि मा बुंनो सानो? बे जोंनि जाय बिहामजोआ थांनानै दङ बियो मोजाङै मोजां जेन फैयो बे जायगायावहाय। गावनि फिसायखौ जेन मोजाङै लोगो लाफैफिनो बेखौनो हास्थायो आरो जों।